गोदानो आरो मानसिफ्रा भुल बुजिनो नाङा 1 तारिखआव गसाइगाव धरनायाव जितु गसाइगाव जिल्लानि जितु मेम'रेन्डाम बेवहाय मोनसे भुल जादों गोरोन्थि जादों बेखौ जोङो दिनै गसाइगाव जिल्लाखौ बुंनानै बे गोरोन्थिखौ उइद्र' खालामनानै गोदानै मेम'रेन्डामखौ सिभिल एसटिआवनो होफिननाय जाबाय। बिथांमोना हयथ' 1 तारिख जुलाइआव गसाइगाव एसडिअ सिभिल अफिसनि मोखाङाव जौ फेनानै धरना होनानै मोनसे मेम'रेन्डाम होदोंमोन खोमा जौ लोंनानै बिथांमोना बेखौ मेम'रेन्डामखौ होदोंमोन खोमा जे 3 जुलाइ खालि बे मेम'रेन्डामखौ बिथांमोना बोखांनानै लाफिनबाय। क'क्राझार लकसभा उदालगुरि लकसभा पर्बतजरा एमएलए समस्ति गसाइगाव एमएलए समस्ति बे रिजार्भ जानांगौ होननानै बिथांमोना 1 तारिख जुलाइआव मेम'रेन्डाम होबाय। आं सानो बिथांमोना जौ लोंनानै होदोंमोन खोमा। सासे सेंग्राखौ मानसिफोरनि गेजेराव बा रायजोफोर थानाय जायगायाव पाब्लिक प्लेसाव होसो होसो सिखाजों दानदों। नाथाय सेंग्राया थैथारासै, खाफाल मोजां बे सेंग्राखौ रैखा खालामनानै लकेलनि मानसिफोरा हस्पिटाल लांदों। जुदि हस्पिटाल लाङोबाथाय बे सेंग्राया थैगौमोन। खुलुमबाय, नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोननै मोनथामसो टपिकनि सायाव बा निउसनि सायाव खोथा सावरायगोन। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन बे समाव जोंनि बे बिटिसिआव बा बिटिआरआव प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बिथांमोननि गेजेराव खौरांगिरिफोरनि गेजेराव सोंखारलायनाय बा इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव खौरांगिरिफोरनि गेजेराव सोंखारलायनाय बे बाथ्रायानो जाहैबाय नैबे गोदान द्राफ्ट ओंखारदोंमोन दिल्ली मिसननि। दा बेनि सायावनो गोबां दैदेनगिरिफोरा बाथ्रा बुंगासिनो दङ। दा बेनि सायावनो मोननै हान्जानि गेजेराव एकदमबारे दान्थे बिदान्थे। इउपिपिएलनिफ्राय राजु नार्जारिया बुंनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जाया मेम'रेन्डामखौ जौनि सायावसो जौ लोंनानैसो होदोंमोन आरो जौ फेगानानै बे मेम'रेन्डामखौ बोखांफिननो होननानै बुंदों। दा नोंथांमोना बेखौ ससे खोनासंदो, बिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदों बेखौ जों ससे खोनासंगोन। दा नोंथांमोना बेखौ खोनासंग्रोदो, बिनि उनाव जोङो बेखौ खोनासंखांनानै मोनसे निउस दंबावो बेखौ जों फोसावगोन। मिनिथाव आरो माखासेया लाजिथाव। बिथांमोना हयथ' 1 तारिख जुलाइआव गसाइगाव एसडिअ सिभिल अफिसनि मोखाङाव जौ फेनानै धरना होनानै मोनसे मेम'रेन्डाम होदोंमोन खोमा जौ लोंनानै बिथांमोना बेखौ मेम'रेन्डामखौ होदोंमोन खोमा जे 3 जुलाइ खालि बे मेम'रेन्डामखौ बिथांमोना बोखांनानै लाफिनबाय। क'क्राझार लकसभा उदालगुरि लकसभा पर्बतजरा एमएलए समस्ति गसाइगाव एमएलए समस्ति बे रिजार्भ जानांगौ होननानै बिथांमोना 1 तारिख जुलाइआव मेम'रेन्डाम होबाय। आं सानो बिथांमोना जौ लोंनानै होदोंमोन खोमा। ओमफ्राय जेब्लानाखि जौआ फेगाबाय 3 तारिख जुलाइआव बे मेम'रेन्डामखौ बिथांमोना बोखारनानै लाफिनबाय। नङाबा मानो बोखारनानै लाफिनखो सानसे उनावनो 1 तारिख जुलाइआव होबाय 3 तारिख जुलाइआव बोखारनानै लाफिनबाय। मानो बोखारखो बेखौ? दा बिथांमोना बिनि क्लियारिफिकेसनखौ होनांगौ। नैथियाव बिथांमोना बुंगासिनो दं जे जों इउपिपिएल हान्जाया आरो जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङा उदालगुरि लकसभा समस्तिखौ जानायखौ लुबैया, ओंखायनो बिथाङा सिरि दं होनना बुंदों। जोङो 27 तारिख मार्चआव इलेक्सन कमिसन अफ इन्डियाखौ लोगो हमदोंमोन आरो नैबे मेम'रेन्डामखौ होदोंमोन। बेयाव 1 नाम्बार सेथि जोंनि दाबियानो जादों क'क्राझार आरो उदालगुरि लकसभा समस्ति सोरजिनांगौ होननानै बेयाव मेम'रेन्डामाव लिरनाय दङ। सिं सिं माने आबसुआ दाखालि उदालगुरि लकसभा जानांगौ होननानै आन्दलन खालामनाय जों नुनो मोन्दों, खोनादों, बयबो मिथिगौ। खिन्थु आन्दलनखौ खालामदों, बयबो नुदों, बयबो गोसोआव मोजां मोन्दोंमोनलाय। आबसुआबो बिबाय मोजां जाबाय उदालगुरि लकसभाखौ। खिन्थु बिथांमोना मा खालामदों? आन्दलन खालामनानै जास्ट प्रेस मिटल' होदों, खुनु लिखित मेम'रेन्डाम होआखै। बे आरो जोंखौ जाम्बा खालामबावनाय जायाखै मा बिटिसि बासिरायखौ बिटिसिनि रायजो राजाफोरखौ आरोबाव जाम्बा खालामनाय जाबावबाय। सब समाय बुरबकथों माथों जोंनि रायजोफोरखौ थगायबाय थायो बे आबसुआ। आगोलावबो थगायबोखाबाय आरो नै दा आन्दलना खालामबाय, प्रेस मिट खालामबाय, जोब्बाय, मेम'रेन्डाम होआखिसैलाय। जोंखौ जाम्बा नंदों बिसोरो। मथथे बिदि जानो नाङा, मावबाय नालाय मावबाय, मोजाङै मावबानो जाबाय। मा लाखोमा दोनखोमा मा आन्दलन बेलाय जायाखै बियो, बेखौ जों मानिनो हाया। बिथांमोना मेम'रेन्डाम होदों, लिखित हिसाबै होदों, अब्लासो जों बुजिनो हागोन जे आबसुआ नंगौ उदालगुरि लकसभाखौ नागिरमारदों होननानै प्रमानखौ जोंनो होनो हायाखै। देखायबानो जाबाय जुदि प्रमान दंबा। लिखित होआखै, खालि प्रेस मिट खालामनानै सिरि थादों। सि सन्तोष मुंनि सासे सेंग्राखौ 28 बोसोर बैसोनि सेंग्राखौ तेलेंगाना रायजोनि सिङाव थानाय सुर्यापेटआव
साब्रै सेंग्राफोर जायबा सेंग्राफोरा उनाव पुलिसजों हमजादों बिसोर सेंग्राफोरा बे सि सन्तोषखौ हरखाबै फैनानै सिखाजों सुग्लिलाबायदों दाग्लिलाबायदों रायजोफोरनि सिगाङावनो मानसिफोरनि सिगाङावनो नैबेदियाव मानसिफोर दङ बेबायदियाव एटेक खालामगासिनो दङ बा गाग्लोबगासिनो दङ नाथाय बेखौ मानसिफ्रा जेबो खालामाखैमोन उनाव साब्रै दुथांफोरा गाग्लोबखांनानै खारलांनायावसो लकेलनि मानसिफोरा बा साखाथिनि मानसिफोरा बेखौ रैखा खालामनानै हस्पिटालसिम लांदों आरो जुदि समाय मथै बा टाइम मथै बे सि सन्तोषआ हस्पिटालाव मोनहैयामोनबाथाय थैगौमोन होननानै मानसिफ्रा बुंदों दा बिना खाफाला मोजां बेनिखायनो सि सन्तोषआ थैयासै उनाव जाथायनि सायाव नायबिजिरनानै तेलेंगाना पुलिसा गासै साब्रै सुबुंखौ एरेस्ट खालामदों हमजानायफोरनि मुंखौ आं बुंनानै हमजानायफोरनि मुङानो जाबाय कृष्णा मनदीप पि महेश आरो प्रेम नायडू दा बिसोरखौ एरेस्ट खालामबाय आरो बेफोर गासिबो जाथाया CCTV केमेरायाव रेकर्ड जाजोबदों आरो बे समाव बे जाथाया गोबां भाइराल जागासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेराव गोबां गोसारदों बा भाइराल जादों आसरित होसो होसो बुदों दा नोंथांनाव बे भिडिअखौ नायनोबाथाय गुगोलाव सार्च खालामना नायबानो जाबाय आंथ' बेखौ इउटुबाव होनानै नङा मानोना आयेननि बेरेखा दानो डिलिट जालाबायगोन दा बेनिखायनो जोङो बेखौ रिक्स लानो हाया अब्ला लोगोफोर दिनै माखासे टपिक बा निउसआ बेखिनियानोमोन गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि